पार्सन दङ তিনি 9th May 2023 जोंनि 12 Takarjala Assembly Constituency हायगोबा 12 Takarjala Block Committee निंगै जों दिनै प्रेस मिटआव फायखा आं ब्लक प्रेसिडेंट दै अरजागाव आलिलगेव दङ बरंगना सामल देवर्मा जोंनि ब्लकनि सेक्रेटारि दै जोंनि ब्लकनि केशियर बरंगना मुकेश दै आनि गानाव दङ आमिन देवर्मा अर्गानाइजिंग सेक्रेटारि दै जोंनि ब्लक कमिटिनि मेम्बार्स दङ दिनै जों प्रेस मिटआव फायमेनिखौ मोनो जोंनि 12 Takarjala Assembly नि आन्दार वेस्ट Takarjala एडिसि विलेज और दिनै जों खोनाखा फायखोबा नुखा किसु BJP नि नेतृत्व बरक अब हायकेनो सावो जे आगेव Tipra motha दंमोननि Tipra motha न हामजागियावै BJP व जॉइनिंग खायखा नै 29 family 97 voters 29 family नि 97 voters बरक Tipra motha न याकारै BJP व थांनानै दिनै जों किसु मीडिया व नुखा आबो जों सायमोनो दै जों खबर बनाखा जों सायमोनो जे अजे Tipra motha न याकारै BJP व थांनानै हुमाने आबो टोटली फल्स आबो मिथ्या तामनि हुमाले बरक जों एडिसि इलेक्शन फाइनाल सगां बाहायनो आबरर IPF टिकरिखा बरनि सपोर्टर करिखा नै Tipra motha फाइनाल बागै साइटक जा Tipra motha फाइनाल बागै बरक दफानि बागै सय सामुं खायनानिया बरक पोस्ट बा पोजिशन मानान बागै बरक साइटक लाई दं तफानो बरक न फाइ थानसानि चबाव खायदि नै बरक न सावै बरक फाइनानि साइटक लायखा फियाबा आबनि यागल जों नायखा जों ऑब्जर्व खायखा आं निजेसो ब्लक प्रेसिडेंट दंमोनि आं बरक न सिसिसिनिया जे बरक Tipra motha दं नै